आं बुंनो गोनाङा बिदि जायो। क'क्राझार बियाबाव एबारनि MLA आ सोर जामारगोन? टिकेट मोननो हास्थायनाय हिसाबैथ' गोबां दङ। बेनिनो जोंहा आगुनि मिनिस्टार प्रमिला रानि मेडामाबो पार्टिनिफ्राय मोनोबा गेलेगोन होननायखौ जों खोनादों आरो सेवलि महिलारि बिथांजो मेडामाबो टिकेट सासे दाबिदार। दा बेनि गेजेराव जों जायगा जायगा गामि ओनसोल बेरायो नालाय माखासे मानि खौरांखौ जों मोनो मिथियो। बांसिनानो सेवलि मेडामनि फारसे हास्थायनाय दङ, माने जायोब्ला मोजां। आरो माखासे मानि बांसिनानो नै बिदिबो हाइकामान्ड बा पार्टिया जायखौहाय होयो जों बेखौनो सापर्ट होगोन, जायखौखि जाया पार्टि हिसाबै सापर्ट होखानांगोन होननानै बेबायदि दङ। थिग बेबायदिनो दहाय सासे आदायाबो जोंखौहाय खावलायहरबाय, आंबो आंनि बुंनो गोसो जानायखौ बुंनो होननानै। BPF आव माखासे मानि बेफोरबायदि फाग्लामि होननांगोन, बे गाज्रि फाग्लामि नङा, माने मोजां मोननाय गावनि गोसोनि। नङाबा मा दरखार जादोंमोन बियो जों बायदिखौ लेंहरनानै थाव सोनो फैसा हरलायनानै गावनि फंनैसोल' बाथ्राखौ बुंनाय। बेनो जाहैबाय बुंनो लुबैनाय, मोजां मोननाय। पार्टिनि नामाव बियो दिनै जोंनो थाइसे थाइनै हरदोंब्लाबो बियो गावनि मोजां मोननाय बाहायनाय। बेफोरबायदि गोबां BPF आव दङ, जायनि थाखाय पार्टिया थांनानै थाबोदों। दा बेनि गेजेरावनो मा बुंदों बिथाङा ससेब्लाबो आं फोरमायनो। आं बुंनो गोनाङा बिदि जाहैबाय, जों दा जोंनि बिसमुरि ओनसोल गासै माबाखौ लानानै जोङो गोनो गोथोखौ लानानै जों बिराद दुखु मोनना दं। दुखु मोननाया जाहैबाय जे गोजौ लेभेल हाइ लेभेलनिफ्राय जोंनि बिथोन बायदि जों मावनो जों गोसो जादोंमोन, नाथाय बेवहाय जोंहा गोनो गोथो जाना दं मावनो थाखाय। बे गोनो गोथोखौ जोंखौ सिफायनानै दाहोथों, जाहाथे माने बे माबाजों नेम निथिजों थाङो। पार्टिनि हाइ लेभेलनिया जाहाथे माने बेखौ अननानै थाबैनो डिक्लार होनानै जोंखौ गोजोननाय जे जोंनि मावनांगौ खामानिखौ मावनो होथों, बेखौल' आं माबादों लुबैदों। रावजोंबो पार्टि हिसाबै जों पार्टियावनो दंखायो, बे हिसाबै पार्टिखौ दा सिफायथों, आं बेखौल' बुंनो लुबैदों। जाहाथे बयबो सोरनिबा माबाजों दा थांथों, हाइ लेभेल बा गोजौ लेभेलनि मानसिया बेखौ खेबसेयैनो जोंखौ मावनो थाखाय खाबु होथों, बेखौल' आं बुंनो लुबैदों। बेखिनियानो आंनि गोजोननाय, बे बुंनानै आं बेखिनिखौ गोजोननाय बावनाय जाबाय।